बहुत एक्साइटेड आरो आंल' नङा जानो हागौ निस्सय गासै साफ्रोमबो बर'फोरा जाय बिथांमोना पंकज लाहारिनि सावथुन होनबाथाय बुजियो बा मिथियो बा बोसोरे नायफेरदों बिथांमोना निस्सय बयबो एक्साइटेड जादों जानांगौ आरो दिनै नैबे सिचुएसनानो मोनसे फोरमान गोबां मानसि नुनो मोनदों लैहोर लैहोर फैदों बयबो नायनो आरो आंहाबो फोथायनाय दङ दिनैसिमहालागै पंकज लाहारि जाय बिथाङा मोजां मोजां सावथुन बोसोरै दिहुनबोबाय थादों निस्सय नैबे सावथुनावबो माने खुनु गुणाव खम जानाय नङा होननानै आसा खालामनो हायो मोनबेसे सावथुनाव दं आं ओरैनो एबार मोनब्रै जादों बर'नि थै दाहाल आरो जोहोलाव जांगिला होननाय दाखालि रिलिज जाखांबाय बेनिफ्राय आरो गुथाल होननाय मोनसे बेबो बे मासावनो रिलिज जानायनि बाथ्रा बबे फिल्माव बाहागो लानानै साबसिन गोजोननाय दं आं ओरैनो एक्टिं हिसाबै आंनि निजिनि रलखौ नायोब्ला आं बर'नि थैयाव बेस्ट मोनदों बेवहाय आं मेन भिलेननि केरेक्टार खालामदों बेखौ आं बिराद साबसिन मोजां मोनदों आरो नैबे दाहाल सावथुनाव आङो ओरैनो फिसा रल दंब्लाबो आं बहुत सेटिसफाइड लोगोसे आं थेंक्स होनांगोन लेहार फिल्म प्रडाक्सन लोगोसे जोंहा पंकज लाहारि डाइरेक्टर बिथाङा आंनो मोनसे फिसा रल अफार होदों नैबे सावथुनाव लोगोसे बेजों लोगोसे आंखौ लेहार फिल्म प्रडाक्सननि सासे मेम्बार हिसाबै गनायना लानायनि थाखाय आङो गोजोननाय मोनदों बान्थानि लाइनाव फैगोन नामा बेयो निश्चय फैगोन फैथारगोन आसा खालामनो हायो आसा खालामनो हायो 100% 100%